आं सारखौ मोनसे बुस्थु बिराद अबजार्भ खालामदों। जों दा सफैबाय नेक्स्ट भिडिअ बड'लेण्ड मार्टियार्स फेमिलि सेमेट्रियावहाय। ओमफ्राय डाइरेक्ट हाबबाय जोङो बे रायजोफोर सेमेट्रियाव हाबबावबाय। सारा ओंखारबायानो, माने मानसि बिराद बिरना जाम जाजोबखाबाय नै ओरै क'क्राझारजोंथ'। जों हाबनो मोनसे माबा दंना देबोरगाव चेक पस्टखौ बारबोबाय जोङो। रायजोफोर आं मोनसे भिडिअ होग्रोनि। नैबे भिडिअखौ आं ससेब्लाबो होग्रोगोन। बिनि उनाव आं सारखौ मोनसे बुस्थु बिराद अबजार्भ खालामदों, नटिस खालामदों। नोंथांमोना आं देखायगासिनो दङ मा बेयो, आरो नोंथांमोनाबो एसे नटिस खालामो। नैबे भिडिअखौ होग्रोनि। एक्सुवेलि एसामिस रावाव बुङाब्ला बोरैथो बुजिनो होनदोंमोन रिपर्टारफ्रा, नाथाय सारा बुङो आंबो बर'निल' बुंगोन, बड'फानि जाय फबनाय जायगा। बिनि उनाव नांगौबा आं गुबुन रावखौ सेक्रेटारियेटआव बुंहैगोन एसामिसफ्राव बुंनानै। जेबो थोबसेबो गुबुन राव बुङाखै सारा, थारला थुरला आरो। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बे थुलुंगाफुरियाव जोङो बिबार बावनो फैग्रोनाय हाबाफारिखौ जोङो अलरेडि मावफुंबाय। उद्देश्यआ बेनो जे दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गोदानै सरकार दानायनि मोनसे अथ टेकिं सेरेमनि। दा जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल गोदान सरकार दानायनि सिगां बा अथ टेकिं सेरेमनिनि सिगां जोंहा दायित्व दङ बड'फाखौ सिगां सनमान होग्रोनाय। आरो जोङो बयबो बुजिगौ बड'फाया सोरमोन, आरो जोङो बेखायनो बड'फाखौ सिबिनाय एबा खुलुमनाया बा मान होनाया बा सनमान होनाया जोंनि गिबि थांखि। बेखौ सनमान होखांनायनि उनावसो जोङो देबोरगावआव बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियाव आरोबाव बिबार बावहैबावगोन। बेनि उनाव जोङो सेक्रेटारियेटआव माने अथ टेकिं लागोन। दा जोङो हाबाफारि बायदियै जोङो बड'फानि बिबार बावनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंखांबाय। दा जोबोद गोजोननाय मोनदों। बिटिसिनि गासै रायजो राजाफोरा दिनै गासिबो जाथि जनगोष्ठिया दिनैनि बे अथ टेकिं सेरेमनि आरो बड'फाखौ बिबार बावनाय हाबाफारि आरो लोगोसे देबोरगावनि बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियाव बिबार बावनाय हाबाफारि, बेफोर गासिबो बयबो लोब लोब बाहागो लाफैदों। आरो बिनि दसे उनावनो अथ टेकिं सेरेमनिया जासिगोन। दा बेखायनो आङो BPF दलनि जानानै बा BPF हान्जानि जानानै गासिबो रायजो राजा आरो जोंनि गासै इलेक्टेड MCLA बिथांमोनखौ आङो साबायखर बावबाय। दिनैनि हाबाफारियाव बयबो ज' लोगो जानानै जाफुंसार होनायाव मदद होनायनि थाखाय बेखिनिखौनो आङो बुंबाय। दा जोंथ' फैबाय आं दहाय नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, मोनसे नटिस खालामदों होननानै। गोबाङानो नायाखै दा। आं सारखौ ख्रेब फट' खेबनानै लानो होननानै फट'ल' खेबदोंमोन, आंबो जेबो नटिस खालामाखैमोन। जेब्ला फट'खौ नायो, सारनि आथिङाव नाय नोंथांमोना सेन्देल गैया। गारिनिफ्रायनो डाइरेक्ट लांदां आथिंजों ओंखारदों सारा। इभेन बड'फाखौ फबनाय जायगासिम गेटनि सिङावबो सोआखै, गारिनिफ्रायनो माने सारा आथिं गोजा ओंखारदों। आथिं गोजा थांनानै मान बावदों। मान बावखांनायनि उनाव ससे स्पिच होबाय। बिनि उनाव आथिं गोजायैनो फैफिननानै गारि गाखोनानै आरो सेमेट्रियावबो बिदिनो। बे आरोना नटिस खालामदों ना नोंथांमोना? माने सारखौहाय माने जोबोद सोलायनाय चेन्जेस नुनो मोन्दों। आरो एबार हपबो लादों मानसिफोरा, माने साबसिननिफ्राय साबसिन मावलांगोन होननानै। बे आरोना रायजोफोर, बेखिनियानो। आरो खायफा पार्टिया गावबागाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय थायो। खायफा बेखौ लानानै गोबां गाज्रि कमेन्ट होग्राबो थानो हागौ। गाज्रि होनानै मानानै जेबो लाब जाया, गाव गावनिसो लस। मालायखौ आलौवोबा जोलोन जायोब्ला बै आलौ जाग्राहा जेबो लस जाया।
गाव गावनि पार्सनेल लस जायो मानो होनबा नों बिनि थाखाय हेडेक लानानै टेनसन लानानैसो नों इन्टेनसनेलि सोरखौबा बुंनोबाबो नों टेनसन लाग्रोनानैसो बुङो ना सालाखौ होथानोसै नाथाय लसआ बै बुंजाग्रानि नङा नोंनिसो आरो गुबुनखौ जों गोबां आसि थुयोना उमुकनि आखला ओरै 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 नाथाय मेनलि नों देखायाबाबो नोंनिया माबायदि बाथ्राजों नङा नाथाय नोंनि लिरनाय रावफोरजों ओंखारो आरो बे आंनि बुजायनाय नङा बे आंनि मोनदांनायसो गोबाङा सानो नों गुबुनखौ बिराद बुजायो माथो खिन्थु आं बुजायनो रावखौबो हाया बे आंनि मोनदांनाय आं मोनदांनायखौनो शेयार खालामो बेखिनियानो लाभ इउ अल